अखानायजों सेस लेस जाजोबबाय दामायानो हाथायाव मा लायगोन हाथायाव बेगर लायगोन हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायहरनो थालायबाय आरोना सो गाइस दिनै बेसेबा गोबावजों ब्लग लाबोलायबाय आरोना दिनै बहा थांगोन नोंथांमोना नायलांदो आरोना भिडिअखौ जोबजासिम सो गाइस आं दा ओंखारनानै रेडि जाबाय आरोना हौवाखौ नेनोसै आरोना दसे बेना बिराद लेट जायो आरोना हिनजाव बायदि हाथायाव थाङा दे बेरायहैनो लिंबाय नै दाना चावमिन जाहैनोसै नै बाथासेयाव बेरायनो थांबोला नै बेरायनोसै लहा दलङाव बेरायहैनो लिंनाया चावमिन जाहोसिगौ चावमिन जाहैनोसै चावमिन हेलौ गाइस लहा दलङाव बेरायहैनो लिंबाय माबा थांलानो दाबो जाया गामिनि सेन्टारा बेनो आरोना गाइसमोन बेयावनो दखान जायो आरोना बागाना बिराद मोजां आरोना सोमखोर समायना नुदों अखा हानायजों बेयावनो रिल्स बानायफैबाय थायो सम सम गायदे आरोखि गायदे बागान सोरबा सोरबा बागानाव फैनाय खानो फैनो हागोन नोंथांमोना आंनि इउटुब फेमिलिफोरा सरायगोन दालां ब्रह्मपुत्रनि सरायगोन दालाङानो मा लाबोखो स्ट्रिट नायथावजाखाया लामायानो महिलाफ्रालाय मा लाइन लायनोलै आयु जोंनि महिलाफोरनि माबा मोनसे आरो मिटिंफोर रास्ता कितना अच्छा है देखो देखो गाइस खोलै जागोनलै तार मा खोलैलाबायबो हायो अखानायजों सेस लेस जाजोबबाय दामायानो हाथायाव मा लायगोन हाथायाव बेगर लायगोन फाइनालि गाइस बाथासे मोनफैमारबाय आरोना नै लामाया ओरैबायदि गाज्रि जादोंना अखा हानायजों बेनिखायनो दा बारस'नाय लामाजोंसो फैनांदों आरो ना गाइसमोन मेन लामाजों थांनो हायासै आरोना अखा हानायजों लामाया हाब्रु जाजोबदों आरोना सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ बाथासे मोनफैबाय आरोना गाइसमोन नै गोजानाव खारग्रा गारि नङाबा लुबैना आरोना बाथासेयाव फैबाय नै बाथासेनि लामाखौ मोजां सानदोंमोन बाथासे लामायाव बेबायदिनो एखे आरोना गाइसमोन हाब्रुखा आरोना ओरैबायदि लेथ्रा बेरायजाथावा अखा हानायजों आब'नि मबाइल गाज्रि जानायखौ बेयाव बानायनो होफैदोंमोन आरोना गाइस बेखौ बानायना होनानै जों दसे हाथायाव ओंखारलांसै आरोना मबाइलखौ बानायगौ माने बेसे नेबाय थानो आरोना गाइस बायोना नेबाय थानो ओंखायनो हाथायाव थांसै आरोना मबाइल जागोन नोगोर मानसिखा माथोयावलाय मानसियानो एफा बुरजा डाक्टरनाव हाबबाय आरो दा गाइसफोरनि एसे मुलि लादो होननानै माबाबाबो गोजासो जायो बे मंगल सुत्रना बिराद मोजां माथो ना बेसां ना दामखौ 30 जि मोजां नुखादों गाइस नांगौबा अमा दानग्रा
Guys, नांगौबा सोरनो नांगौ এইবিলাক কালার লাগিব আর নাই कुंगी नै बायनबा 6 বছর কারণ नै सोरनोबा नांगौबा নেবিখলা नै बायनो बेसां दाम माबा खै नाम्बार जागोन इयो गाइस কিমান দাম ইটো ওই खै नाम्बार इटु 140 বাবারে বা tuh konsumsi apa Sendal lain dengan nani guys. Ari laki man? Ini bitang asal kena nang lah ya. Bitang berat bisa dulu, baik gas nih. Ah naik betagra nih. Tuang mah mau bisa. Ah naik betagra ini bayi niku, guys man. Tuh aku terus nih tuh cari nang guys yuk. A few moments later. Tadi bayi nu parsu pilih biar nang guys nih tanggung silai. Hotel ada dosa abang nang tanggung silai nang guys mau jaga teh. Ikan suli batasi station. Saling nahab dumnar nang guys nagot mansi pulka. So guys, di video asin share na next video lagi mensikan guys. Bye bye.